जोंनिनो सार प्रबिनखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायो। जिल्ला आफादनि एफएबिनि आफादगिरि बिथां फरेन्द्र नार्जारी आरो बिथांजों फारियाव जिरायनाय क'क्राझार ब्लक एफएबिनिनो सोद्रोमा नोंथांमोन आरो बेवहाय नांथाबनानै थानाय जोंनि आफादनिनो बा दा बर्थमान जोंनि फराम जानानै दं एनडिपि फरामनि मावथि पाहारिया नोंथांमोन बे आंबो बुंनो थाङोब्ला बेवहाय गोदान नङा आरो मानो होननानै बुङोब्ला जोङो एनडिपिआ जेब्लानाखि सिज फायार जायो आरो आन्दलन खालामो बे समाव आङो एनडिपिनिनो आङो पिपल जइन्ट एक्सन कमिटिनि आङो सासे सेन्ट्रेल कनभेनरमोन आरो आङो बै समनिफ्रायनो नेरानिफेरा जोङो 2020सिम जोङो आन्दलन खालामबोदोंमोन आरो आङो गावनो हारसिङै गावनि आखाइनि रां रुपा गारि मटर बाहायनानैनो आङो गंनै बलेर' माने थेर बेथेर जाजासिम आङो एनडिपिनि जिथुनाखि थांखि बे थांखिखौ एनडिपि आरो आबसु जों एग्रिमेन्ट जाजासिम जोङो सान हर जोङो बिसि फिसा गैयाजासे जोङो नाजाबोदोंमोन दिनै एग्रिमेन्टआ जानानै थांबाय एग्रिमेन्ट जानानै थांखांबाबो जोंनि गांनाय उखैनायआ जाफुंसार जानो हायाखै जोंनि गेजेराव थासारिफ्रा जोंनि गोरों गोराफ्रा एनडिपिनि माखासे सोद्रोमाफोरखौ इस्टाब्लिश खालामाजासे बिथांमोनखौ नेटसात गोग्लोमदा आलाव थाङो ना मैयाव थाङो दा बिथांमोनखौ गोदाव सोराव खालामबाय बे गोदाव सोराव खालामनायनि गेजेराव दिनै एनडिपिआ गावहानो मोनसे थांखि थाखानाय हिसाबै गावनि थांखि जेब्लासिम बे जाफुंगोन बे जाफुंनायखौ नाजाथानाय बादियैनो दिनै गोबां दिन पलिटिक्स गेलेगोन ना गेलेया रायजो राजाफोरजों गोबां सम नेरानिफोरा आल'सना खालामै मोनसे टाइमाव खिन्थु थिग जाबोदों बे एफएबि हान्जाखौ जोङो बेवहाय जोङो दादों दानानै मोनसे जोङो बेखौ पलिटिकेल हान्जा बादियै दिनैसिम जों लाबोनो हाबाय आरो बेवहाय जोङो दिनैनि बेलायाव जोङो मोजां केन्डिडेट लानानै बे बिटिसिआव बै जायफोर एनडिपिफ्रा न'खरफ्राव गोदाव सोराव जानानै दङ बिसोरनि संसारि जिबनफ्रा गोदाव सोराव जानानै दङ बिसोरखौ थिग खालामनो थाखाय दिनै जोङो मोनसे गोदान आफाद दानानै बे बर' समाजखौ जोङो मोजाङै जों दिन्थिलांनो नागिरदों बेनिखायनो आंबो सान हर एनडिपिनि बे उसु खुथु बिथांमोननि न'खराव मेगननि मोदैजों सानफ्रोमबो दिन थांनायखौ नुनानै आंबो थानो हायाखै दे आङो गाव हारसिं थांनानै थाबाल' मा जानो आङो हा हुखा आंहाल' दं खिन्थु बाद बाखियाथ' गैया दा बिथांमोननि जिथुनाखि खस्थ' सानफ्रोमबो गथ' गथायजों ओंखाम बोथिसेनि थाखाय नांलाय खमलाय बिदा फंबाय बुलाय सुलाय बेफोर बायदिसिना जाहोनखौ नायनानै दिनै आङो बिथांमोनखौ मोनसे मोजां लामायाव जाहाथे जों दिन्थिलांनो हायो
बिथांमोननि भबिष्यतखौ जाहाथे गथ' गथायखौ बिमा बिफाया गथ' गथायखौ मोजाङै मोजां दिन्थिलांनो हायाखिसै बिनि थाखायनो जाहाथे बिथांमोननि जिथुनाखि जाय हाबा जानाय बिथांमोननि गथ' गथाय भाइ बाहागिफ्रा जाहाथे इयुनाव बे बड'लेण्डआव मोजाङै थांना थानो हायो बेखौ नायनानै आं दिनैहाय नोंथांमोननि बे बार केन्डिडेटनि नांगौ नाजाथियाव आङो नाबो होनो हायाखै आङो सानदों जुदि नोंथांमोना जुदि आंखौ गमामायै जुदि हेल्प खालामोब्ला निस्सय आंहाबो बेवहाय मोजां मानसि आरो आंहा एक्सट्रा क्वालिटि दं हिसाबै बे एरियायाव आंहाबो जथेस्थ' मानसि सिनायखानाय दङ आरो नोंथांमोननिफ्रायबो आङो जुदि मोजाङै मोजां जुदि जोङो खौसे लामाजोंनो जेरै एकता में बल हाय होननाय बादि हिन्दी लेंगुवेजजों बेबादिनो जोङो जुदि ज'यै जुदि जोङो आवगायलाङोबा निस्सय जों देरहागोन आरो बेवहाय खोनानो मोन्दों बे सिटआ आवगायनि बिटिसि एक्स बिटिसि चिफ हाग्रामानि बे चिफ माबा समस्ति आरो बेराफारसे इउपिपिनिफ्राय बेवहाय जोङो काम्फा बरगयारि काम्फा बरगयारिखौ इउपिपिनिफ्राय होगोन होननानै जों खोनादों बे फेक्टर नङा जोंनि थाखाय जुदि खौसेथियै जुदि जोङो बेवहाय जोङो आगान सुरोबा बेवहाय जों देरहागोना एकदम फाक्का आरो बेवहाय देरहायोबा आरो जुदि बेवहाय देरहायोब्ला आंहाथ' ओरैनो गथ' गथाय जानो लोंनो दंखायो आं नोंथांमोननिफ्राय बा आंनिफ्राय आङो गरसेबो आं सम्पति दिखांनायनि सायाव आंहा लोब्बा गैया नोंथांमोनखौ देरहायोबा नोंथांमोननो आङो बेफोर माबाखौ फारियै नोंसिनि समर्थन लानानै बे समस्तिनि डेभेलपमेन्टनि एक्टिभिटिखौ आं मावगोन आरो बेल' नङा बे समस्तियाव जुदि डेभेलपमेन्ट खालामनांगौबा जोंथ' सानो बे हाग्रामानि समस्तिखाय बे जायगाया गोबां डेभेलप जाबाय होननानै जों सानदोंमोन खिन्थु जों दा बेरायनानै नुबाय जेबो डेभेलपमेन्टआनो गैया इभेन माने हाग्रा गेजेराव हाग्रा बंग्राफ्राव बा टाउन सहरफ्राव खाथिफ्रावबो गामियारिनि रिजार्भफ्रा दासिमबो जोङो बिसोरनि हाया थिग मथ' डेभेलपमेन्ट जायाखै फरेस्टनि नामैनो दङ जुदि फरेस्टनि नामै जुदि थानांगौब्ला बेखौ जोङो माखासे नियम निति हिसाबै बेखौ जोङो बे हाखौ जोङो थिग मथ' जेरै जों प्लेन एरियायाव जेरै